थामजिबाथि जोंनि बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि रुंसारि दिनैनि दिनावहाय जोङो Ndfb वेलफेयार एसोसिएशनजों गोथौयैनो दुखु फोरमायनायजों लोगोसे मोनसे मोजां खौरांबो दिनैहाय जों गासैबो गोदान दिल्लीयाव दंफैजोबो जोङो बे लामा बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लाफैदों बेजों लोगोसे जोङो दिनै दहाय फुङावहाय जोङो जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिजय शर्मा सारखौहाय जों लोगो लादों लोगोसे गोबावनिफ्रायनो नांथानानै थानाय जोंनि Ndfb फोरनि जे गुवाहाटी सेन्ट्रेल जेराव थानाय NIA नांनानै बिथांमोननि सोमोन्दै जों गोबाव समनिफ्राय रायलायबोखादों बेजों लोगोसे खोथा होनाय बायदियै एबा खावलायनाय बायदियै बिथांमोना रोखा रोखायै दिनै मोनफा मोनफा खामानिफोरखौ मावबोबाय थादों दा दहाय सावरायनाय बायदियै बिथाङा गासैखौबो खोथाफोरखौहाय रोखायै फोरमायदों आरो जोङो सिगांनिफ्रायनो डिमान्ड खालामदोंमोन जे NIA केसखौहाय सेन्ट्रेलनिफ्राय आसामाव लाबोनायजों जोंनि गासैबो बारग' सोद्रोमाफोरखौ उदां अखाराङाव लाबोनांगौ होननानै थिग बेबायदियैनो दिनै गमामायैनो बे खामानिया जाफुंनो थांगासिनो दङ जोंहा बे केसआ आसामाव फैजोबबाय दा बेखौ मोनफ्रोमबो जायफोर जिल्लायावहाय पार्टिकुलारलि जिल्लायाव दङ लाइक क'क्राझार चिरां बिश्वनाथ बेफोरबायदि जिल्लायाव दङ दा जोंहा गिबि खेब हिसाबै क'क्राझाराव 20 मेयाव जाग्रोगोन मिजिंथिदों दहायबो जोंना आसामनि CM सारा मोनसे गोजोनथाव खौरां बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां खम बेसेननि गेजेरजोंनो नोंथाङा नायनो हागोन बर'नि गासै गोजाम गोदान सावथुनफोरखौ बर' सावथुन नायनो थाखाय ओंखारदों मोनसे आंगो स्ट्रिम एप बे आंगो स्ट्रिम एपखौ नोंथाङा नोंथांनि मबाइलाव डाउनल'ड खालामनानै खम बेसेनावनो बर'नि गोजाम गोदान गासै सावथुनफोरखौनो नायनो हागोन लोगोसे फैबाय थानाय समावबो बड' वेब सिरिज डकुमेन्ट्रिज बायदिफोरखौबो नोंथाङा बे आंगो स्ट्रिम एपनि गेजेरजोंनो नुनो मोनगोन बेनि अनगायैबो बर' सावथुननि दिहुनगिरिफोराबो बे आंगो स्ट्रिम एपआव गाव गावनि सावथुनखौ आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन आरो जाय बिथांमोननि सावथुनफोरा इउट्युबाव पाब्लिश जायाखै बिथांमोनाबो बे एपआव आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन बेनिखायनो बर' सावथुननि दिहुनगिरि बिथांमोनहा गाव गावनि सावथुनखौ बे आंगो स्ट्रिम एपआव आपल'ड होनो गोसो दंब्ला नैबे 7086320938 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन